नाला मैथा jamun ar tadi ya. Ini hijau jalannya. Dah dikai nak kurung. Ini dikono kurung. Siapa tagas nih isirah. Hero juga nih seorang tu nih. Jengkruho garik rat na, ini diau, masih mampu lah. Angin ini, mansung na. Dah jengkur ini, back side yang berak gedar na, ni be mundur guzo hai, mundur. Tagas nunggu ni. Tagas nung mana, kau jangan ngeri. Jangan rasa bideng ke kayu, undi senai ke kayu, macam tu je. Mungkin kita kadang, mungkin karena kere, pasti. Mungkin sekarang malah ini puja kanan kerja juga malah. Kaku erna regu je. Itu kesera rawe ni. Ramai swaha, Om Ramai swaha, Om Ramai Sarvadeva swaha, Sarvadeva swaha, Om Ramai swaha, Om Ramai swaha, Om Ramai swaha, Om Mahamaya swaha, Om Mahamaya swaha, Om Mahamaya swaha. Om Ramai swaha, Om Ramai swaha, Om Ramai swaha, Om Ramai swaha.
Kamu naris dan aku sudah kan. नैबे जाहैबाय जिबौ खर' आरोना माने लान्जायखौ नोंथांमोन देखायखाबाय हरै आरो नैबे नाव बेवहाय फुजा होयो आरो नैबे माने नोंथांमोन देखायनाय मोनसे माने नैबे जाहैबाय माने बिलाइ नङा आरोखि ना बेयो माने सिमेन्टजों बानायजोबनाय गासिबो नैबे दंफाङानो बानायनाय आरो नैबे सिङाव फुजा होग्रा दंजोबो बे गासिबो बे हांसोनि फुजा होग्रा दं एसे माने हांसो मोदाय ओमफ्राय नैबेयाव नै दन्दर सिङावबो फुजा होग्रा दंजोबो आरोखि ना सेलफि लादों नै मालाय बेबो फुजा होग्रा दं बेयाव सिङाव नैबेयाव फुजा होयो आरोना सिङाव नैबे गासिबो बानायजोबनाय सिमेन्टजों एकदमबारे फुरा रियेल दंफां नुखायो आरोना बेखौ आरो बैयाव बाबा शिबनि माबा आरो फुजा होग्रा नै सेलफि लानायफ्रा बेरामा सेलफि लादों मालाय आरो नै बिदि मोख्रा दंलाजोबो आरोखि ना मोख्राजोब बेयाव दंफां एकदमबारे सेम दंफां नुखायो बेखौ हिर' मानसिफ्रा ब्लग बानायदों बिसोरबो गिम्बलजोंसो बानायलायबोदों मालाय गैया Itu antar oleh interpreter nih. Terus sendiri. Ini dia kerja. Ibu mau di mana? Nah, dia pula. Dia untuknya. Tadi. Cắt ngay. Cái này này. Khăn vào xin có đặt là cái này sẽ dừng đừng một hạ. Cắt này. बे जाहैबाय माने सानघाट मन्दिर बेयावहाय माने गोबां जायगानि अबेबा गोजान गोजान जायगानि मानसिफ्रा माने फुजा होनो फैजोबो आरोखि बेयाव गासिबो Final sing menarik nah.
जों खावसेबाव बेयाव फुजा होयो जिरायग्रासो ना जिरायग्रा आरोखि ना बेयाव रेस्ट लाग्रा जोब गासिबो जाग्रा आरोखि ना जाग्रा गारि पार्किं खालामग्रासो आरोखि ना बे गोजौआव माने जों मिथियाखैमोन ना गाहायावसो बोदों जोङो गारि मालाय लाबोजागौमोन माने जिरायजोंमोन मालाय लाफिनगौमोन बोरै बेरायगौमोन जोङो गैया रावबो गैयाना क्लास जाहोनाय जाग्रा जाहोनाय ओंखारलांसै नैबे सिङाव हाबग्रा दं आरोखि ना ओरै लामा गिदिर माने ओंखारलांग्रा आरोखि जों बिजों हाबलांसै ओरै बिजों फैदोंमोन जों दहाय ओंखारलांसै जोङो मानसिफ्रा बुंनांखाया आरोना लोगोखानाय गिथारलै ना फुरा बिहिर माहाय खमायदोंसो दहाय बांसिन मावदों खोमा दासो फैदों नै fíjate cómo le. তিনশো টাকা হয় 20 টাকা কম দিও নারকেল নিয়ে নারকেল Hello. Masih, waktu kamu nih? Bismillah. Itu kan kerara. Kamu boleh pulang sini nak? Dia kacau nung kayak. Pusing lagu pusing. Ini share kalau mana? Unjung benar ini. Ini rehat ini. लाइन जाएंगे बारी से आएंगे और एक से एक आइटम अपनी पसंद कर ले जाएंगे हमारे पास 20 रुपए में और देरी भी के बाद की चले आओ हमारी Ang deklar kan ini kamu. Ini punya gila berapa warna? Apa sih? Mana itu wes satu lagi. Kalau nukilang gua kurang. Gelembay semua tuh sandung kerana ini baru berenang ini. Bunda shopping yang kan baru berenang. Itu nak kita tu.
गुसु जागोन साननानै जा मोजां गानफोर गेलेनो जोङो थांफिन नागिरबाय आरो ना माने नैबे सानफाखौनो ओमफ्राय बे बग्रि ओरै महामाया दं आरो ना बेयावहाय थांसै जोङो खाथि खाथिखा बारा गासिबो दंजोबो गारिया बेटार